Sani mulai cakar, kalian mulai kelakar. Jai, sama boleh nak? Sarsin bibu. Wow. तो हेलो लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय लोगोफोर तो दिनैहाय मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय तो दिनैनि ब्लगा एसे इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर नै गारि लानानै फैदो आरोना ओमफ्राय आं देखायनो नागिरदों नोंसोरनो मा दङ नै लोगोफोर बैयाव जे दङ दिनै जोङो नै बे उनथिंजाय थानाय बै जायगायाव ना सारगोन आरोना ओमफ्राय ना सारनानै जोङो आरो हांनानैबो जागोन आरोना जिमान ना मोनो एकदम ना मावासेनिफ्राय जोङो दा हांनानै जागोन ओमफ्राय जोंना नै केमेरामेन्सफोर फैदों बिथिं उनाव ओइ सासे फैगासिनो तो नोंथांमोनहा नायलांबाय थादो जोङो जागायनोसै ना सारनायखौ तो स्टे ट्युन गाइसमोन आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर जय हो नै गाइसमोन दायो नै एकदम माबायानो हेबजोबना दं आरोना खेवनोसै खेवनानै सारनायखौ जागायजेनसै आरोना ओमफ्राय आङो मा होनो बारा सारा नालाय गोजानाव गारहरनो हाया गाइसमोन खाथियाव दा नायदो नोंसोरो माबायदि जायो मोनोना मोना आंनि लागाव दंना गैया बारलिया गाइसमोन नै रेडि जाबाय सारनो Tulis suli. Ulili hordw. Mari malah. Jai Barley. Jai. ना फिथिख्रिसो गाइस मोननै Mani bauसो माथा मै खाव फिसा फैदों गरी गरी देखिए दोस्तों ये क्या है कौन सी माछ है ये कौन सी मछली है गोरी माछ आई कैच इट तो दोस्तों हम अभी इसको थोड़ी देर बाद आग में जलाएगा नै गाइसमोन फिसा फिसा गोरलै गोरलै ओइ इसे देरबावनांगौन ना दोस्तों ये जाएगा हमारे पेट के अंदर जाएगा दोस्तों ये थोड़ी देर बाद ये आग में जलाएगा जाएगा रोस्टेड गेजेराव मोनिया सारसिगोन बेबो वाव मायबा दंमोन नामा नाखै ये देखो गाइस काकरा एंड मुटुरा मास ये देखो मुटुरा मास थैनाय बायदिसो नुखायो मानै फाग्ला नै बिलाय मासिबाव हा और किधर है इधर है एक तो डाल दिया मैंने और ये देखो काकरा भाग गया ओए क्रैब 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 ये क्रैब है का तीन हो गया सानैबो ना गिदिर जमदों नै गारसिगोन गारग्रोबाय आंहा बे खाथियाव होबाय ओइलाय इयाव होबाय इयो नै नांबाय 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 नांबायनो नै बोबायसो नांनायानो नै Kira mas, hah? mas. Oh iya, gori mas. Kang dia masalah ledeng. Gori. Ini देखो. Tas mas ya, iya, mana?
देखो Iya. Pitigri mas. Kira. Ada nih guys man. Kakrai. Danger betul. Spesial. Tasty betul. Karena ya cinin. Di mana logofer nih? Di Kulan sih. Dah sauna sana gua. Untuk kalam garno apa mau? दोस्तों बहुत गर्मी है वाओ आई कैन टेक इन दिस गर्मी Biar gorom guys man, oke. Terus rest lang deh. Oke nih, nak kebikin nih na. Nain hakin guys man, bikin nih man. Terus tanah nih konser bom sih, sarna nih bre. Lagain sih. Sagain sih. Sauna ini apa Faria? Ini apa Faria sih kan? Sinau. Tuh stay tune. Nih. Kepercayaan itu nggak? Mena aja sih kan. Nah sauna ini juga kalam guys nar, nah biar nak mie kan juga. Oi, gulang baik. Tuh logofer, nih saubay juga ekdom. Finally. Ada konten ini udah nusin logofer ekdom tasty gathau. Songkri panlu kayak sih karena dah hun sih songkri panlu logofer. Ekdom gathau dan sih dalam hal ada. Guys man nih jolly gas nih. Sau gas nih. Birat gorom logofer ekdom bawa gas nih. Catar na guna. Karena ya. Oke baik berat jangan lu baik kemalaman gencar sini. Ya, dicedung nama. Lagu berni saya bel thai na bayar na bon ni saya na bayar bare puria na or saya. Kangkrai masih saunan jangan sih. Ay. Oke. Oke. Logofer nih, जों गिदिर ke eronan बाहेराव होबाय आरो ना ओमफ्राय फिसा फिसा नै मोनबाय बरियानो आं बेखौ जाना देखायनोसै गाइसमोन तो देखिए दोस्तों ये है लॉबस्टर अभी पक चुका है अभी वाओ कितना प्यारा देखो गाइसमोन नै आई एम ट्राइंग दिस मछली
actually. Anggo. How tasty? Gila kan ada? Oh my god. Gila kan sama big guys man. Mun coba. नै लोगोफोरजों फाइनाली अनबॉक्सिंग खालामसै नैबे ना गोरिखौ बर'नानै एसे सावबाय आरो ना गिदिरखाय ओमफ्राय नैबे फिसा फिसाया नै कालार होआखै ना गाइस मोन बेबायदि जाबाय वाव Okay guys, unboxing here is the guys. Now it's time to unboxing. जो हल्दी नहीं दिया है दोस्तों तो थोड़ा वो दिख रहा है. It's looking wow guys man. लेकिन ये पक चुका है दोस्तों. हल्दी नहीं दिया गाइस. देखिए अभी नमक देगा यो ये जो है चटनी चखना सब तैयार हो चुका है. ये देखो गाइस कितना नाले बिराद गोथाव नुबाय लोगोफोर वाव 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 दा जानसै आरोना जों संख्रि फानलु लगायनानै गाइस मोन. It's looking so tasty दोस्तों. नैबे ना गोरि नै ना गोरि लोगोफोर नै लोगोफोर नाथुर मासे बरिया गोथाव जालायनोसै. बेलेग जबरदस्त गोथावलै. आरो बेलेग ना जानि बेलेग ना कुन्डु भालोब सिंग्रा मास कय. So guys, I'm gonna taste. नमक किधर है? Lobster. नैबे सिंग्रा आरोना नै लोगोफोर सिंग्रा ना खिसि गारनाय गैया गाइस मोन. Nice. Wow. सुपार. लोगोफोर नै जों जानायखौ आराम्भ खालामलागासिनो आरो मानसिफोराबो बुरजा ना फैलाय जालाय जागासिनो आरो नैबे बिथाङाबो जाबाय नै. नै गाइस मोन मिक्सिं सोलिगासिनो दायो मिक्सिं आरो बोफ्लेनाय हाबाफारि. बे हाबाफारियाव जों बाहागो लादों. साहानि मोनै साखार खोलानि मोनै खोलाखार. जय शिवशंभो भोलेनाथ. Wow. Sir. फंबायनावनो सोंसै फंबाय ना हांनाय जानानै माबायदि मोनखो मेनाय Gila ketua. माबायदि हिट डेन्जार ना ओमफ्राय नैबे बुन्दुसनाव सोंसै. Hey, it's dangerous guys. My God. भेरि टेस्टी. I'm speechless guys. It's so tasty. अके ओइ आंना दै बथलाव थाखो. थ' लोगोफोर मा होनगोन जोङो जाखांबाय आरो ना ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै. मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामहरदो. थ' लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लगाव. बाय बाय Bye bye दोस्तों. Bye bye.